हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसाम फरेस्टनि रिलिखौहाय एग्जामखौ सोर लागोन सिलेबास मा जागोन फाइनाल सिलेक्शन बेसेबांसिम थांगोन बेनि एसे आपडेट लाना फैदों स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन गासैबो पस्टनि डिटेल्सआ बेयाव दंखायो रानिं खालामनांगोन ना थाबायनांगोन बेयाव डिटेल्स दंजोबो दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांगोन अफिशियेल नटिफिकेसन नायगोन स' बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव स' जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' दायो गिबियावनो जों नायगोन ड्राइभार पस्टनि सिलेक्शन प्रसेसखौ दा नोंथांमोना नुनो मोनदों गासै 110 दङ स' बिनि गेजेराव थागोन फार्स्ट पेजआव थागोन रानिं अके स' फिजिकेलाव नोंथांमोना 40 मोनदों जेराव लं जाम्प आरो रानिं थ' बेयाव 40 एन्ड ड्राइभिं टेस्ट लागोन लोगो स' बेनिफ्राय रिटेन टेस्ट दङ 50 मार्क्सनि आरो एनसिसि दङ 5 आरो अरेल 5 दङ गासै लानानै 110 दङ स' बेयाव नोंथांमोना रानिं खालामथारनांगोन रानिं पास जानाय लोगो ड्राइभिं टेस्ट लाबावगोन आरो लोगोसे बेयाव नोंथांमोनखौहाय एग्जाम लिंहरगोन 1:5 जन केन्डिडेट लिंहरगोन नैबे 50 मार्क्स एग्जाम थाखाय स' बिनिफ्राय एनसिसि थाबा मोनबाय स' बिनिफ्राय दानिया लास्ट प्रसेसआव 1:2 लिंहरबावगोन बेनो जाबाय नोंथांमोननि अरेल टेस्टआव अके स' अरेल टेस्टआव नोंथांमोनखौ लिंहरगोन दा बुजिखाबाय स' दानिया जोंहा फैबाय कमान्डो एबा AFPF आवहाय आरो गार्डआवहाय अके स' बेयाव एसे डिफारेन्स दङ बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय दा रानियाव दंखाजोबो 40 नोंथांमोना नुखादों आरो एग्जामा बिनिया 50 जागोन अरेल एनसिसि बेयाव 5 दङ स' बेयाव मोनसे बाथ्रा हाबना दङ बेनो जाबाय नोंथांमोननि 1:5 आवथ' लिंहरखागोनानो बेनो जाबाय नेक्स्ट पेजनि थाखाय बे जाबाय एग्जामनि थाखाय आरो लास्टआव 1:2 लिंहरगोन अरेल टेस्टआव स' बेयाव रानिं आरो मोनसेया जाहैबाय थाबायनाय थाबावगोन स' बे थाबायनाया फरेस्ट गार्डआव थाबायनाय थागोन लास्टआव आरो लोगोसे नोंथांमोननिहाय नैबे AFPF आवहाय खालि नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट आरो बेयाव थाबायनाय गैया अके स' बेयाव मोननैसो नोंथांमोना डिफारेन्सखौ मोननो हादों दा थाबायनाया 26 बेनिफ्राय 16 किल'मिटार अके मेला जाबाय 26 एन्ड फिमेला 16 किल'मिटार थाबायनांगोन आरो लास्टआव बेयाव पास जायोब्ला नोंथांमोनखौहाय 1:2 नोंथांमोनखौ लिंहरबावगोन अरेल टेस्टनि थाखाय स' दानिया Gr.1 दा बेयावबो 1:5 लिंहरगोन नोंथांमोनखौहाय बे जाबाय एग्जामनि थाखाय जुदि नोंथांमोना रानिं पास खालामनो हायोब्ला आरो बे एग्जामा 100 मार्क्सनि जागोन बिनिया आरो अरेल एनसिसि बेयावबो दङ अके दा लास्टआव बेनाबो थाबायनाय जोबखांनानै 1:2 लिंहरगोन भाइभा टेस्टनि थाखाय माने फार्स्टआव फिजिकेल पास जाबाय बेनिफ्राय एग्जाम पास जाबाय एग्जाम पास जायोब्ला नोंथांमोनखौ आरोबाव लिंहरगोन बेनो जाबाय नोंथांमोनखौहाय थाबायनो अके स' थाबायनो लिंहरबावगोन एन्ड बेनिफ्राय लास्टआव अरेल टेस्ट लागोन अके अब्ला बेयाव पास जायोब्ला गासै 150नियाव स' नोंथांमोना काट अफ लानो हायोब्ला दा बेयाव नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन अके स' बेनिफ्राय ड्राइभाराबो एग्जाम दङ कनस्टेबल दङ गार्डआबो दङ गासैबो एग्जाम दङ स' बेयाव बे जाबाय फरेस्ट गार्ड बेनिफ्राय AFPF आरो ड्राइभार कनस्टेबलाव स' बेयाव 100 नोंथांमोना माल्टिपल चइस टाइपनि कुइसन मोनगोन 50 मार्क्सनि नेगेटिभ गैया आरो बेयाव नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन स' बेनिफ्राय साबजेक्टआ मेथ्स इंलिश लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि बेखौ नायथारनांगोन स' नोंथांमोना आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमि बेयाव दङ नाम्बार 4आव बेखौ नायबानो जाबाय स' बेनिफ्राय एवारनेस दङ बेनिफ्राय जिके दङ कारेन्ट एफेयार्स दं बेखौ नायथारनांगोन बर' रावजोंनो एग्जाम लिरनो मोनगोन बे कुइसना गासैबो बर'नि फैगोन स' बेयाव नोंथांमोना गासैबो साबजेक्टखौनो नोंथांमोनाहाय मा फरायनांगोन आरो लोगोसे पेपारा बर'जों जाजोबगोन ड्राइभारानो जा गार्डआनो जा फरेस्टार Gr.1 आनो जा अके स' बे जाबाय नोंथांमोननि दिनैनि माखासे सिलेबास बेखौ नायब्ला नोंथांमोना जेब्ला रानिं पास खालामनो हागोन अब्ला एग्जामाव थाङोब्ला बेखौ नायनांगोन स' दानिया जोंहा फैबाय Gr.1आव एसे चेन्ज Gr.1आ जाबाय नेगेटिभ मार्किं दङ 1/2 जेराव नोंथांमोना नुनो मोनदों 100 कुइसन 100 मार्क्सनि एग्जाम जागोन बेयाव अके स' बेयाव 2 दंखाजोबो बेखौ नायना लादो आरो बेयाव नोंथांमोनाहाय मोनसे हाबानो 1 मोनगोन माने मोनसे कुइसनाव 1 नाम्बार दङ गासै 100थाल' फैगोन नालाय लजिकेल रिजनिं बेयावबो नायनांगोन नोंथांमोना एप्टिट्युड दङ इंलिश कम्प्रिहेनसन दङ बेखौ नायनांगोन साबजेक्टखौहाय स' बेयावनो नोंथांमोना बे मोजां नायबानो जाबाय आरो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जाहाथे फरायबाय थानो हायो नायनानै स' बेनिफ्राय नोंथांमोना हिस्टरि कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया बेखौबो नायनांगोन एन्ड मेथ्स नायनांगोन नोंथांमोना बेखौ जाहाथे नायनानै लायो दा बेनो आरो रिलिया मार्चआव जागोन मार्चआव चान्स दङ मानोना मार्चआव जागोन आरो नोंथांमोना 10 मिनिट सिगां साख्रि मोनगोन स' बेनोमोन दिनैनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गासैबो सिलेक्शन प्रसेस एन्ड नोंथांमोननि माखासे डिटेल्स